लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयनिबो सेराव लानानै फैदों नोंथांमोन गोबांथारानो मोनथिनो लुबैनाय फावखुंग्रि फुजि बसुमतारी आरो फावखुंगुर सुकबिर कार्जि बिथांमोना सानैजों मा सोमोन्दो जालायो, लोगोसेनो फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांनि हाजबेन्ड उइंकेल ब्रह्म बिथाङा बर'नि सोर जोहोलावनि फिसाज्ला, बेखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो खिन्थानानै होगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। स' लोगोफोर, फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथाङा फावखुंगुर सुकबिर कार्जि बिथांखौ माबोरैहाय बेवाइ जायो, बेखौ नोंथांमोन गोबांथारानो मोनथिगौ आरो गोबाङा मोनथियाबो जानो हागौ। बेनो जादों लोगोफोर, सुकबिर कार्जिनि बिसि रैरुप कार्जि बिथाङा फुजि बसुमतारी बिथांनि बिनानाव जायो। मानोना बिथां रैरुप कार्जियानो जाहैबाय फुजि बसुमतारीनि बिमायनि फिसाजो। बेनिखायनो फुजि बसुमतारी बिथाङा सुकबिर कार्जि बिथांखौ बेवाइ जायो। स' लोगोफोर, जायफोर नोंथांमोना मोनथियाखैमोन, दायो बे भिडिअनि गेजेरजों मोनथिबाय जानांगौ। नेक्स्टआव मोनथिनानै लागोन लोगोफोर, फुजि बसुमतारी बिथांनि हाजबेन्ड उइंकेल ब्रह्म बिथाङा बर'नि सोर जोहोलावनि फिसाज्ला। बिथां उइंकेल ब्रह्मआनो जादों बर'नि गिबिसिन अडिअ रेकर्ड खालामगिरि रुंसारि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांनि दुइसिन फिसाज्ला। जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बुङोब्लाथ' जों बयबो गेदेर उन्दै गोदोनिफ्रायनो दिनैसिम बयबो मोनथिखायो। मानोना बिथाङा मोनसे समाव बर'निनो मेथाइ लिरगिरि, मेथाइ रोजाबगिरि, खन्थाइ लिरगिरि, सुजुगिरि, लोगोसेनो समाज सिबियारिमोन। बिथांनि लिरबोनाय खन्थाइ, सुजुनाय खन्थाइफोरखौ गोबांथार बिजाबफोराव फरायनो मोनबोदों। बिनि अनगायैबो बिथांनि मुंदांखा मेथाइफोरानो जादोंमोन बिफाङाव बानानै, हनै सानजाहा, सोरजिगिरि, उदां बोथोर, बिबोनां गदाय आरो गोबां दंबावो। स' लोगोफोर, दासिमनि बिथांमोननि सुंद' सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। स' लोगोफोर, आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।